खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आङो दायो बावैसो फेसबुकआव मोनसे भिडिअ भाइराल जानाय नुदों सासे गुबुन हारिनि हौवाजों आथोन गेलेनाय बे भिडिअखौ नायोब्ला आइजोआ जोंनि बर'आनो माने सिख्लाया जोंनि बर'आनो सिख्लासाया बेखौ फेसबुकआव भाइराल खालामना होनाया नै आइडिया नैबेनो आङो स्क्रिनशट होदों नैबेयावहाय बे आइडियावहाय 17 घन्टाल' जादोंमोन गोदान ना फुराना बे भिडिअआ आं मिथिया खिन्थु माने ओरैबायदि लाजिं जोंनि बर' सिख्लाफ्रा माने बर' आइजोफ्रा गुबुन हारिनि हौवाफोरजोंसो ओरैबायदि सिथाब गावनि देहा सोलेरफोरखौबो गथायजोबो आरो आं मोनसे खोथा बुंनो सानदों जोंनि बर' आइजो एबा बर' सिख्लाफ्रा गोबाङानो माने गासैबो नङा माखासेया माने फेसबुक वाट्सएप नै बेफोरजोंहाय लफाय जाजोब्बाय ओरैबायदि मेसेज फैयो बर' सिख्लाफोरनि मेसेन्जार इन्स्टाग्रामावहाय गुबुन हारिनि हौवाफोरनिफ्राय बेयावनो जोंनि माखासे बर' सिख्लाफ्रा एबा बर' आइजोफ्रा गुबुन हारिजोंहाय लफाय जानो चान्स मोनगासिनो दङ बिसोरो मानो रिप्लाइ होयो गुबुन हारिनि हौवाफोरजों मानो एसएमएस गेलेयो मानो नाम्बार होनानै लायो नै आं बेखौसो बुंनो सानदों आरो दा नुलायबाय नै फेसबुकआव भाइराल जानाय बेसेबां लाजिथाव दा सोरनि मान सनमान थांखो बिमा बिफानिसो मान सनमान थांबाय सोरमोन सोरनि फिसाजोमोन दा गोबां गाज्रि कमेन्ट होसोलायगासिनो दङ बेयावहाय ओरैबायदि लाजिथावलै रायजो राजा नोंथांमोन बिसोरखौथ' आङो रायनोबो थाङा खिन्थु लाजिनाय मोनो जोंनि हारिनि मानसिफोरखौ बेफोरबायदि भाइराल जालाबायनाय नुबाय थायोब्ला जोबोद लाजिखांनाय मोनो बे भिडिअनि गेजेरजों आङो दानि फैबाय थानाय उन्दै सिख्ला गथ'फोरखौ बुंलांनो सानो नोंथांमोना नोंथांमोननि इन्स्टाग्राम मेसेन्जारफ्रावहाय गुबुन हारि हौवाफोरनि एसएमएसफोर फैदोंब्ला गाज्रि भिडिअफोर फैदोंब्ला बेखौहाय डाइरेक्टलि ब्लक खालामनानै ला दा नोंथांमोनाबो नायनो मोजां मोनो बेफोरबायदि भिडिअ हरबाय थानायखौ गुबुन हारिनि हौवाफ्रा ओरैबायदि मेसेजआवनो गाज्रि नायथाव जायै भिडिअ नायथाव जायै फट' नैफोरबायदि आङो फाथायहरनायखौहाय नुनो मोनो हिनजावफोरनि मेसेन्जार एबा इन्स्टाग्राम मेसेजावहाय नुनो मोनो सोरबा बेयावनो इन्स्टाग्रामजों भिडिअ कल रायलायबाय भइस कल रायलायबाय फेसबुक मेसेन्जारजों रायलायबाय गोदै रायलायबाय गोदै बुंबाय इदि दं इदि होगोन होननानै फुस्लायजाबाय नाम्बार हरना लाबाय दा कन्टेक्टआव थालायबाय रायलाय गोसो बायलायबाय लोगो हमलायबाय भिडिअ खेबलायबाय भाइराल जाबाय दा बेनो माखासे जोंनि बर' सिख्लाफ्रा सानस' हाया नै इसिनि बाथ्रायावनो फुस्लायजायो गुबुन हारिनि हौवाफोरजोंहाय मा बुंबावनो जोबोद दुखु मोनदों आं बे भिडिअखौ नुनानैहाय आंथ' बे भिडिअखौ होनो हानाय नङा आं सिगाङाव नोंथांमोना ससे क्लिप दिन्थिदों नोंथांमोना हयथ' नुजोबखाबायबो बे भिडिअखौहाय माने आङो लाजिखांनाय मोनदों जोंनि हारिनि सिख्लाफोरखौ बेफोरबायदि गुबुन हारिफोरजोंहाय सिथाब नुबाय थानायखौ सोरबा बायदिया फोथायबावा बेखौनो सोरबा बायदिया मोदोमावसो नांबावगोन दानो बे बाथ्राखौ बुंनाय लोगो ओरैबायदि मानसि दङ बर' हौवाफोरनाव थाखा गैयानो फैसा गैयानो मा गैयानो हेन गैयानो जाहोनो रोङानो फिनो रोङानो खरस दिखोनो रोङानो नै बेफोरबायदि जाबावगोन दा थाखाजोंल' गासैबो जाजोबमालै थाखा गैया जों बर' सेंग्राफोरनाव थिग नाथाय थाखाजों गासैबो जाजोबा मा थाखा फैसानि लबावनो जोंनि जाथिखौ फोजोबलांनो हमबाय नामा गासैखौबो बुङाखै दै जायखौ नुदों बेखौ बुंदों जायखौ नुदों जोङो बेखौ आसि थुनानै बुंगोन दा बे भिडिअखौ नुनाय लोगो नोंथांमोनाबो बुंगोन गावलाय बेसे मोजांब्रा सोरबाया बुंखायोआनो खाथि खालानि आङो खोनागासिनो दंखायो आंथ' मोजां नंखाया मोजाङैखायना मानसिफोरखौ बिगाब रायनो हायो आङो दा नोंथांमोना बुंलायगोन नोंबो असेनखा नोंबो बिदिनोखा थिग दङ जों मानसि हिसाबै बयनावबो थायो सोरबा इउटुबार जायोना लहाङादि बेनाव मोदोमनि लुबैनाय गैया थायो जों बयनावबो थायो मानसि हिसाबैहाय नाथाय माखासेखौ जोङो हमथानांगौ जायो दा बेखिनियानो रायजो राजा नोंथांमोन मा बुंबावनो खर'आ गरम जायो आङो बेफोरबायदि नुयोब्ला जोंनि बर' आइजोफोरखौहाय